हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसाम राइफलनि नोंथांमोना नायदो फुल डिटेल्सखौ सोर एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो आं हम पेजाव फैखाबाय दा हम पेजाव फैनानै नोंथांमोना गोजौआव मोनसे 3 डट्स मोनदों बेयाव थुनानै जों बे हिन्दीखौ जों इंलिश खालामनो हायो अब्लानो नोंथांमोना साबसिन बुजिगोन थ खायसे हिन्दीयाव एसे प्रब्लेम जायो फरायनायाव बेखायनो नोंथांमोना बेखौ इंलिश खालामबा अफिशियेल हम पेजाव फैनानै मा खालामनांगौ जेब्लायबो बे 3 डट्सआव थुनानै मोनसे अपसन मोनो ट्रान्सलेट दा बे ट्रान्सलेटआव थुनाय लोगो लोगो बियो चेन्ज जायो अके बियो नै नायदो लडिं जागासिनो दङ बियो जेब्लायबो इंलिश जागोन जेब्लानोखि नोङो खालामगोन दा फाइनाल नायदो नै बेयाव स्क्रिनाव गासिबो इंलिश जाबाय नोंथांमोना साबसिन बुजिसिगोन दानिया जोंहा फैनानै जोङो नायनो हागोन बेयाव माखासे नटिफिकेशन बाट नोंथांमोना बे एबारनि एप्लाइआ अफलाइन जागोन नोंथांमोना बेखौहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हाया आरो बेनि रिलिया जागोन मेयावनो जागोन मेनि 2 निफ्राय जागोन शिलंआव जागोन थ नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइ खालामनानै रिलियाव थांनांगौ बेबो जाबाय नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइ खालामनांगौ आरो अफलाइन एप्लाइ खालामबा माखासे एड्रेस दंखायो बेयाव हरनांगोन बेनिफ्राय आरोबाव नोंनि डकुमेन्ट्सखौहाय मोनसे इमेल आइडिजों सेन्ड खालामबावनांगौ माखासे स्केन खालामनानै बेनि सायाव फैबाय थानाय भिडिअ नोंथांमोना नायलांजोबदो जोबजासिम अब्लानो गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना ए टु जेड मिथिगोन दा लोगोफोर एप्लाइ अफलाइन जागोन नालाय बेयावनो फर्मा दंखायो नैबे नटिफिकेशनावनो फर्म दंखायो नोंथांमोना बेयावनो एटाच खालामनानै डकुमेन्ट्सखौ हरफाजोबनांगौ बेनिफ्राय स्केन खालामनानै आरोबाव बेखौहाय इमेलजोंबो सेन्ड खालामनांगौनो दा बेखायनो फर्मा नैबेबायदि रोखोमनि दङ स' नोंथांमोना बेखौहाय PDF फाइलखौ डिसक्रिप्शनाव मोनगोन डाउनलड खालामनानै बेयावनो नोंथांमोना खालामनो हागोन आरो गासिबो डिटेल्सखौ फिल खालामनानै हरनो हागोन स्पिड पस्ट खालामना हरनो हागोन बा नोंथांमोना डाइरेक्ट पस्ट अफिसावबो हैनो हायो दा बेयाव माखासे डिटेल्स दङ नोंथांमोना बेखौ फिल खालामबानो जाबाय दा आं बेखौ बुंजोबला स' नोंथांमोना फिल खालामनानै हरबानो जाबाय जे मा बिनाय दङ नोंथांमोना रोंखागोन दानिया जोंहा पस्टखौ नायनोसै पस्टआ मा दङ बेनिफ्राय फरायनाया जाहैबाय जिडिआव थ' जिडि एप्लाइ खालामबा राइफलमेनाव 10 पास खालामनांगौनो पार्सेन्ट नाङा जेबो बैसोआ 18 निफ्राय 23 इयार्ससिमल' बेनो जाबाय उइदाउट एज रिलेक्सेसन होदों दा जों मोननाय नंला बेयाव दा जायखिजाया 18 निफ्राय 23 इयार्सआ बे पस्टआव एप्लाइ खालामनो हासिगोन आसाम राइफलाव नाथाय जोंहा सिगाङाव माखासे एज रिलेक्सेसन थायोमोन दा बेयाव नुवासै 18 निफ्राय 23 इयार्ससिमल' होदों दा बेखायनो जिडि एप्लाइ खालामबा 10 पास खालामनांगौ जायखिजाया हिन्जावफोर हौवाफोर थ' बेनिफ्राय क्लार्कआव हाबिलदारावहाय बेयाव एच पास बिदों एच पास जायखिजाया एच पासआनो एप्लाइ खालामनो हागोन 18 निफ्राय 25 इयार्ससिम बेनिफ्राय स्किल टेस्ट दङ कम्पिउटाराव नोंथांमोना 35 वर्ड्स पार मिनिट लिरनांगौ आरो जे हमना ला 10 मिनिट्सआव नोंथांमोना 350 वर्ड्स लिरनांगोन नोंथांमोननो मोनसे फर्मेट होगोन स्किल टेस्टआव बेयाव नायनानै कम्पिउटाराव नोंथांमोना टाइप खालामनांगौ थ' बेनिफ्राय दानिया रेडिअ मेकानिक नोंथांमोना मोनदों अनलि हौवाफ्राल' हागोन बेयाव थ' वारेन अफिसार थ' नोंथांमोना 10 पास खालामनांगौ बेनिफ्राय डिप्ल'मा थानांगौ टेलिभिजन लाइन बा रेडिअ नोंथांमोना थानांगौ आरो 18 निफ्राय 25 इयार्ससिम बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय बे गैयाबा एच पास खालामनांगौनो बेनिफ्राय साबजेक्ट थानांगोन फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्स जायखिजाया नोंथांमोना बेयाव थानांगोन लोगोसे 50% थाबावनांगौनो अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना रेडिअ मेकानिकआव एप्लाइ खालामनो हागोन बेबो अनलि हौवाफ्राल' हागोन बेनिफ्राय स्किल टेस्ट लानाय जागोन बेयावबो थ' बेनिफ्राय अपारेटर रेडिअ एन्ड लाइन दङ स' बेयाव अनलि हौवाफ्राल' हागोन बेयावबो 10 पास खालामनांगौ आरो नोंथांमोना रेडिअनिफ्राय माखासे ट्रेनिं खालामनाय थ' नोंथांमोना ITI खालामनाय जानांगोन 18 निफ्राय 25 इयार्ससिम आरो बे गैयाबा एच पास साबजेक्टआ फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स जायखिजाया थानांगोन अब्ला नोंथांमोना बे पस्टआवबो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बेनिफ्राय आरो माखासे आर्मार दङ स' नोंथांमोना बे राइफलमेन 10 पास खालामनांगौनो बेयाव बेनिफ्राय आरो नोंथांमोना माखासे बेसिक नोंथांमोना रोंनांगोन प्रेक्टिकेल थ' नोंथांमोना स्किल टेस्ट लानाय नोंथांमोनखौहाय लानाय जागोन आरो 18 निफ्राय 23 इयार्ससिम हागोन आरो लोगोसे लेब एसिस्टेन्ट दङ बेयाव 10 पास खालामबानो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना इंलिश मेथ्स साइन्स थानांगौनो आरो लोगोसे बाय'लजि थानांगौ डेट मिन्स नोंथांमोना साइन्सनि जानांसिगोन 18 निफ्राय 23 इयार्ससिम हागोन आरो लोगोसे नार्सिं एसिस्टेन्ट दङ बेयाव राइफलमेन 10 पास खालामनांगौ इंलिश मेथामेटिक्स साइन्स थानांगौ लोगोसे बेयावबो साइन्सनि जाबाय बाय'लजि दङ 18 निफ्राय 23 इयार्ससिम आरो लोगोसे वाचारमेन दङ बेवहाय अनलि 10 पासआनो हागोन अनलि 10 पासआनो हागोन 18 निफ्राय 23 इयार्ससिम आरो मोनसे आया दङ स' बेवहाय 10 पासआनो हागोन 18 निफ्राय 25 इयार्ससिम बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन स्किल फिया जेरै जा सोलियो इण्डियान आर्मियाव सोलियो थिग बेबायदिनो सेम जायो नोंथांमोना बेखौहाय उनाव मिथिसिगोन बेयाव डिक्लेयार होआखै थ' बेनिफ्राय दानिया सोर एप्लाइ खालामनो हायो आरो बेसेबां हाइट जानांगौ जों बेखौ नायनोसै फैदो दा जोंहा नायनोसै फैदो सोर एप्लाइ खालामनो हायो बे एप्लाइआ अफलाइन जागोन नालाय लास्ट डेट मार्चनि 12 सिम थागोन आरो बे एप्लाइ खालामबा जायनि न'खरा आसाम राइफलाव मावखानाय रिटायार जानाय बा डेथ जानाय अब्ला नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया न'खरनि मानसिया जेरै फंबाय बा फिसाला फिसाजो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय गुबुनना बेयाव एप्लाइ खालामनो हाया आरो रिलिया नोंथांमोना 2 मेनिफ्राय स्टार्ट जागोन शिलंआवहाय जागोन बेखायनो अफलाइनसो एप्लाइ खालामनांगौ शिलंआव हरनांगौ एड्रेस दंखायो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामबानो गासिबो एड्रेसखौ मोननाय जागोन
दा जोङो भेकेन्सिखौ नायनोसै दा भेकेन्सिया जिडि लेभेलाव 94 दङ बेनिफ्राय हाबिलदाराव दङ जोंहा 4 दङ आरो लोगोसे राइफलमेन माखासे दङ नोंथांमोना बेयाव नायना लादो गासैबो डिटेल्सखौहाय गासै पस्टआ 152 दङ दा बेनो जाबाय आसाम राइफलाव जायफ्रा मावखानाय फेमिलि मेम्बार्स दङ अब्लासो बे पस्टआवहाय एप्लाइ खालामनो हायो नाथाय गुबुना बेयाव हानाय नङा डेट मिन्स जेनेरेला हाया जेब्ला फैगोन जेनेरेल नोंथांमोना आपडेटखौ मोननाय जागोन आरो बेनो जाबाय लोगोफोर एप्लाइनि लास्ट डेटआ 12 मार्चसिम थागोन अफलाइन एप्लाइ खालामनांगौ स्पिड पोस्ट खालामबानो जाबाय एड्रेसा नैबेयावनो दङ डाइरेक्टरेट जेनेरेल आसाम राइफल्स दङ नोंथांमोना शिलं मोनदों बेयावनो हरनांगौ आरो बेखौ हरखांनानै फिन खनसेबाव डकुमेन्ट्सखौ गासैखौबो स्केन कपि खालामनानै मोनसे इमेलजों हरनांगौनो बेनो जाबाय डकुमेन्ट्स खालामनानै नोंथांमोना हरनांगौ अफिसियेल बेयाव इमेल एड्रेस होखादों बेयाव हरनांगौ स' नोंथांमोना बेयाव हरनो हागोन लास्ट डेटनि सिगांनि नोंथांमोना बेखौ हरनांगौ थ' बेनिफ्राय रानिं खालामनाय हौवाफोरा 5 किल'मिटार 24 मिनिट्सआव बेनिफ्राय हिन्जावफ्रा 1600 मिटार्स 8 मिनिट्सआव नोंथांमोना खारनांगौ बेनो जाबाय गासिबो नर्थ इस्टनिया दा हाइटआ हौवाफोरा 162.5 सेन्टिमिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 150 सेन्टिमिटार बेनिफ्राय चेस्टआ 76 जागोन नर्थ इस्टनिया ट्राइबेलफोरा होनदों आरो लोगोसे एक्सपेन्ड खालामबा 81 सेन्टिमिटार जाहैनांगौ दा बेखिनिसिम लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय बुजिबाय दानिया लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव